but you're never gonna make it. There's no way that you make it. Maybe you can fake it, but you're never gonna make it. Are you just gonna take that? Make them take it all back. Don't tell me you believe that. Are you just gonna take that? Or will you fucking You're never gonna make it, you're not good enough. There's a million other people with the same stuff. You really think you're different, man, you must be kidding. Think you're gonna hit it, but you just don't get it. Ayo, juga hadung naila. Angni please badraku nोङो. थाल लानो रोङासै गाइस, दहाय थं थादोंमोन मानसिया. दे खेनसे आखाइ हमनानै हो. एथ' फोरोंबाय होनबाबो लाया. आखाइ हमना हो मोजाङै. एबार थं थानांगौ दे. गागथों रा एसे गागथों, पावार लागा एसे. एबार हाथारनांगौ दे. ए माथो पावार गैलालै दे एसे मेंगा हो होमबालाय मेंगा हो गथ'आ गिगासिनो आरोना दा आंखौ खेनसे नायनो नागिरदों आं खेनसे होनानै खिथानोसै बिदि खारदो आरामसे जायो रानो बिदि एबार हानांगौ दे Are you just gonna take that? Or will you fight back? Yeah. Or will you fucking fight? Or will you fucking fight back? नों बारा आइडिया मोनाखै आरोना होमबा नोंना नैबे गासोनायावहाय नोङो खर'खौ ओरै सिंजों लांदों आरोना सिंजों लांनानै नोङो मिस्टेक खालामनाया बे आथिंखौ नोङो ओरै एसे फिदिंगासिनो बारा फिदिंनाङा नोंनाथ' राइटजों जोंथ' लेफ्टजोंसो होयो आरोना जों लेफ्टजों होयो नोंना लेफ्टजों पावार लाबोनांगोन आरोना नोङो मोनसेखौहाय बेखौ गागथोंदो बेखौ जोखोदो डाइरेक्टलि बेखौहाय बारा गाहायाव लाङा लाबानो गोजौआवनो एसे गिदिंनो नाजा आरोना नों गाहायाव लाङोबा नों जलदब गोलैगोन नों गथ'खौ फोरोंदोंमोन आरोना ब्रां मोनबायनो आथिङानो देसना दा बादा लाखिबाय नायलाय देरा जादों फिना दा ओमफ्राय नों सोलोंगोन दा सोलोङो बा उन्दैसो आंनि फंबाय दिनै आंजों बारनो फैफादों आरोना प्रेक्टिस होनो दे हायो गावहा गंग्रोबाय नै थाबाय दा खारना आखाइ नांदों आखाइ नांथारदों ए दे गिबायसो गिनाङा दे दे होसि हाबाय दा हाबाय आखाइ नाङाखै ओमफ्राय नों दा हानानै माबायदि मोनखो मोजां मोनदों जोंहा सोलोंनो थाखाय मोजां जायगा गैया टाउननि बायदि मोजां जायगायाव सोलोंनो मोना जों आब' आदामोन दिनै मोनसे क्लिप हाजेनबाय आरोखि ना बेनि थाखाय आं जोबोद खुसि आदा AB बड'लेण्ड बयआ आंखौहाय फोरोंनायनि थाखाय थेंक इउ Or will you fucking fight back? आंनि फंबाया दा वेबस्टार फ्लिपखौ मारै होयो होननानै सोंदों आरोना गाइस दा आं आंनि फंबायखौहाय वेबस्टार फ्लिप फोरोंनो नाजागासिनो स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ओमफ्राय बे मोनसे राइटजोंहाय राइटनि लेगखौहाय जोखोनांगौ दे ओरै जोखोथारनांगौ गोजों गागथोंदो बिजों जोखोदो बिजों गागथोंदो बिजों जोखोदो नैहाय ओरै बेखौ खर'खौ बारा गाहायजों ओरै लांथारनाङा दे बेयो मा खालामो मिस्टेकआ ओरैहाय बे ओरै गाहाय लांबाथाय जलदबसो गोलैहैगोन आरोना नोङो बेनि थाखायनो बेखौ खरा गागथोंदो बेखौ आगदानिखौहाय आगदानिखौ गोजौ जोखोदो गोदनाखौबो ओरैहाय गोजौ लादो आरामनो होनबानो थांथारगोन Maybe you can fake it, but you're never gonna make it. Are you just gonna take that? Make them take it all back. Don't tell me you believe that. Are you just gonna take that? Or will you fight back? Yeah. Or will you fucking fight? Or will you fucking fight back? Are you just gonna take that? Make them take it all back. Don't tell me you believe that. You're just gonna take that. लागाव खुसियानो लाजाबावला जाबायलै जाबाय
जाबाय सोरबा फाग्ला जादों मिथिबाय दा Saying, stop what you're making. Everybody here knows that you just nah. I don't wanna hear it anymore. I don't wanna hear it anymore. All these fucking thoughts, they are not what I need anymore. I'm about to shut the motherfucking door on all you poor ass haters with your heads in the clouds, talking out loud so proud. You better shut your goddamn mouth before I do more speak out. It's about to get Never gonna make it. Ang, kemarin beli dah. इसको कहीं देखा है Ang next time mau ada ibu bodolin berai reflip solengan angna da dinai modem satubai video ko live subscribe kalam ada bajiman angni sarku nalangbay ada ya ni naide आराम YouTube गोजौनायलाय दुब्लि बारियावहाय साइकेल नारनानै प्रेक्टिस खालामफैदोंमोन आरोना जों गाइस